नै लोगोफोर नै बिदियाव खानांगौ आरो नङाबा बारहुंखा फैलाबायबा सिमफ्रि फैलाबायबा फोरलाबथाब जाजोबगोन ना ओरैनोबा बारदै सिख्ला फैहां जादों फैबाथाय फैबाय एखे हुलु हुला फैजोबथारो गासिबो एखे लाबोफाजोबो बारदै सिख्लाया बिनिखायनो खाखानोसै आरो बारदै सिख्ला फैयैनि सिगांनो गायसिमोन नै बिदियावनो खाजाब आरो नैबे माखासेखौथ' नैबेखौथ' खाखाजोब्बाय आरो नैबे फार्स्ट मान्दालि होनायखौ बेजों खाजोब्बाय खुन्थाजों ओमफ्राय दा नैबे सायाव मान्दालि मोनसे होबावना नैबेजों खाजाबगोन आरो नैबेजों खाजाबसिन आरो गायसिमोन हेल' गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफाननि बोरै इउटुब चेनेलाव बरायनो लाग्रोबाय आरो ओमफ्राय आंहा दा नै माबा जोगोनार बैसांनि मान्दालि खानो फैदों आङो दिरुं लानानै गायसिमोन बारि खनायाव लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों फैफादो आरो माबा जोगोनार खुन्थासो होनलाय जोगोनार बैसांनि मान्दालि खाफानो भिडिअ ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार खालामखाला ओमफ्राय सोरबा सोरबा गोदान फैदोंब्ला साबसक्राइब खालामना होदो आरो अननानै ओमफ्राय फैदो बिदिब्ला भिडिअखौ बिनिफ्राय स्टार्ट खालामलांसै ओमफ्राय केमेरा सिस्टेमथ' गैखाया नालाय मायावबा दोनलाबायनानै एसे शेयार खालामसै आरो नोंथांमोननो बिराद मावदों होननायनि देखायदों होननायनि आरो गायसिमोन नै गायसिमोन ओमफ्राय आं नै बैसाङाबो ओमफ्राय आंनिख्रुइ जौसिनथार गायसिमोन नै आंनिख्रुइ जौसिनथार र' आं केमेराखौ माबा खालामनो नै आरो दब्लायसेल'सो आरो बारा नङा आइ जा बुरजाथार नालाय नै दब्लायसेयाबो ओइ खना दंथारो गायसिमोन ओमफ्राय नै माबाया जोगोनार बैसाङा आंनिख्रुइ जौसिन आरो नै नांलायलायो नै गायसिमोन बाबा जाहाबा गायनाय आरो खुन्थाखौ माबाया खुन्थाया बेरा खुन्थानि गोजासोमोन आरो थासिमलि गायनायाव सिगां नेट सोंनो नेट खानो खुन्था गायनाय गोजासोमोन ओमफ्राय बेखौनो जोगोनार बैसां खुन्था बानायनानै गायफैजोब्बाय बैसांनि खुन्थायानो दंखायोमोन बैसांनि खुन्थाया ओमफ्राय दा ओइ नेट खानायावसो माखासे होजाबाय आरो ओमफ्राय माखासे दंबावो आरो गायसिमोन बैसांनि खुन्थायानो दंखायोमोन आरो बैसां खुन्थाखौ होआलासिनो ओमफ्राय माबा नेट खानायनि खुन्थाखौसो ओमफ्राय लाबोनानै खुन्था बानायनानै गायफैजोब्बाय ओंखायनो आंनिख्रुइ जौसिन जाबाय आरो गायसिमोन नै लोगोफोर नै बिदियाव खानांगौ आरो नङाबा बारहुंखा फैलाबायबा सिमफ्रि फैलाबायबा फोरलाबथाब जाजोबगोन ना ओरैनोबा बारदै सिख्ला फैहां जादों फैबाथाय फैबाय एखे हुलु हुला फैजोबथारो गासिबो एखे लाबोफाजोबो बारदै सिख्लाया बिनिखायनो खाखानोसै आरो बारदै सिख्ला फैयैनि सिगांनो गायसिमोन नै बिदियावनो खाजाब आरो नैबे माखासेखौथ' नैबेखौथ' खाखाजोब्बाय आरो नैबे फार्स्ट मान्दालि होनायखौ बेजों खाजोब्बाय खुन्थाजों ओमफ्राय दा नैबे सायाव मान्दालि मोनसे होबावना नैबेजों खाजाबगोन आरो नैबेजों खाजाबसिन आरो गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय आं केमेरा सिस्टेम नागिरदों आरो बबेयाव दोनबा माबाखौ नुगोन आं खामानि मावनायखौ गायसिमोन नैबेयावसो दोनबासो जासिगोनदां आरामनो नैबेयाव थागोन ना थाया लोगोफोर ओमफ्राय आङो नै इसिम खाबाय आरो गेजेर नांबाय आरो गायसिमोन ओमफ्राय नै बारा गैला आरो बिथिं ओरै खावख्लाबसेल'सै आरो गेजेर नांबाय आरो नै ओरै खाबोबाय आरो आं नै इसिम ओमफ्राय दायो बानलु गायगोन नामाथाय बानलु लाना फैदों आरो बाबाया लोगोफोर ओमफ्राय आङो खावसे खाखांबाय ओमफ्राय खावसे दंबावो आरो ओमफ्राय खावसेया थाथ'थोंसै आरो गायसिमोन ओमफ्राय बानलु लाबोदोंदां गायनो एसे मावफायनोसै आं बाबाजों माबा रागा जोंखो मैयानो थिनबाय थानायमोन आंखौ लायनानै गायफैनो ओमफ्राय गैया आङो लायाखै ओरैजाय जोंनि सानजाथिंजाय आरो दै बारनानै बायनाय ओमफ्राय फुलिखौ बायदोंसो आरो जुगायाखै आरो जोंहा ओमफ्राय दायो एसे मावफायनोसै आरो गायसिमोन
ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनोसै आरो भिडिअ लानानै लोगोफोर ओमफ्राय आंना नैबे भिडिअआ ससेनिफ्राय बेलेग जासिनो आरो गाइसमोन सिगां खालामना दोननायमोन आरो गाइसमोन ओमफ्राय नैबेखौ गलियाव खुन्था थंसे होबावनांगौ नालाय गाइसमोन ओमफ्राय बैखौथ' बोस्रांखांजोब्बाय नालाय ओमफ्राय खुन्था होनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दायो गेजेराव खुन्था होनो थाखाय आङो ओमफ्राय हाखर जावबाय नै गाइसमोन खुन्था थंसे होबावनांगौ दंमोन आरो बेखौ ओमफ्राय दायो होनानै लाबाय आरो आं गाइसमोन लोगोफोर नैबे जिगाबाव नेट सोंनायखौ आरो खेवफिननांसिगोनलै आरो गाइसमोन बानलु गायनायाव होनो नांगौ जागोन ना बेनिखायनो खेवनोसै ओमफ्राय नैबे बोरायखौ एसे फिसाखौ होनोसै आरो गाइसमोन नै एसे मोजां आरो बेयो ओमफ्राय बेखौ खेवनोसै आरो नै लोगोफोर ओमफ्राय आङो खेवनानै लाजोब्बाय आरो ओमफ्राय बेखौथ' ओरै माबाजोबनांगौसो आरो गाइसमोन लोगोफोर ओमफ्राय आङो नै बै गांसे गोजामखौ माबाना होफिनबाय ओमफ्राय नैबे एसे मोजांखौ माबाफिनबाय आरो ओमफ्राय बेखौ आं गनाव फानना दोनथ'नोसै आरो गाइसमोन लोगोफोर ओमफ्राय नै आं खारलायलायनाय खामानि मावबाय आरो गाइसमोन ओमफ्राय माबाखौबो जेखौ ओमफ्रायो गनाव मेरायजोबनानै दोनथ'नोसै आरो गाइसमोन आङो नै गनाव मेरायजोब्बाय आरो जेब्ला बानलु गायगोन अब्ला खोंनानै होनोसै आरो गाइसमोन ओरै साहा गालाव माबा दंबावो नालाय माबा नेट खोंनो बेनिखायनो बे मोजांखौ माबानानै लाबाय आरो गाइसमोन ओमफ्राय गांसेया एसे गिजि गिजि दंमोन आरो बेखायनो सोलायनानै ओमफ्राय बे मोजांखौ माबाबाय आरो आं जिगाबाव माबाना दोन्दोंमोन आरो जिगाबावबो माबाना दोनाबाथाय सोंना दोनाबाथाय दाउआ सेस एरखाजोबनो नागिरो आरो गाइसमोन बेनिखायनो एसे गाज्रिखौ माबानानै गोदानखौ बोखारनानै ओमफ्राय एसे गाज्रिखौ खोंना होफिनबाय आरो गाइस नै लोगोफोर ओमफ्राय नै गनाव मुथाथा खानानै लाबाय आरो ओमफ्राय दोनथ'नोसै आरो गाइसमोन लरख' मा लुद्राय जाबायदों लोगोफोर ओमफ्राय आं नै बे बैसां खुन्थाखौ जावखुनो फैलायबाय आरो थंब्रै दं आरो गाइसमोन नैबेयाव अरखिया दाबो दंदां आरो मोनामबाय थादों खामबाय थादों मिसटां दंफांमोन आरो बेयाव खामलांजोब्बाय मुरा दंमोन नै हायानो गोरानथार बिदियावलाय मा खेथि जानोसै मा गय फाथै जानोसै मिनिथावना ना रागा जोंथाव मिनिथावसो हायानो रागा जोंथाव मिनिथाव माहा बेयो मालायनो हाया गय खान्थाल फाथै खमला ग्रोम ग्रोम जायोबानो जोंना रानसावसो लोगोफोर ओमफ्राय आं खुन्थाखौ जावखुना लाखांजोब्बाय आरो नै थंसे थंथाम नैथिं थंनै ओमफ्राय नैथिं थंनै आरो थंब्रैल'सोमोन आरो गाइसमोन ओमफ्राय बेखौ आं दोनफिनगोन आरो बांद्राय फोनाखै आरो होजाबावगोन आरो नैथिंजाय दोनथ'नोसै बेरा खुन्था होनायखौ अखा हाहां जादों बोथोरा गाइसमोननि ओमफ्राय थाइफ्रिबाय थादोंमोन आरो मोनफा थरफा थरनै अखाया ओमफ्राय मोनायावबो जि खोरोमदावलाबायदों गैया ओमफ्राय अखायानो हास्रायासै बबेथिं थांखोथाय बेलेगथिंसो हाहैबायदां जों गामियाव अखायानो हानो नागिरथारा जायगायानो फाफ्फिसो खोमा माबा टावार दं आरो बेनिखायनो हाया खोमा टावारानो जोंथिं गंब्रै जासिगोन आरो गंब्रै गिदिरानो गंनै ओमफ्राय आरो फिसा गंनै जोंनि बे गामि
खोलाहा न'नि खोलाहा गंसे फैबावदों आरो गायसिमोन ओमफ्राय माबाजोबथ'वाखै आरो ओमफ्राय ससेल' माबानानै दोनथ'दों आरो फसङाखै आरो बे टावारनि थाखायनो ओमफ्राय अखा हाबांनो नागिरादां आरो गायसिमोन जों गामिथिंजाय जोंनि खन्द'आव आरो बेलेगथिं हायो ओमफ्राय जोंनि गेजेर खन्द'आव आरो हानो नागिरबाङा आरो गायसिमोन टावारानो नारख्रांहरोदां बेलेगथिंजाय एखे हागोन बायदि जाथारो ओमफ्राय हाया